Oh, फाग्लि र' ओंखारजोब्बायलै जाखिबो खेबनाया नुवाखै नोङो बिनि खेबनाया साबाय र' साननां मासे माने माथाम माब्रै बिसोर माथाम सय माब्रै माबा 6 7 8 9 10था बिसोर सिगां ओंखारनाय बेबो हरबावदोंमोन आं 10था ओंखारबाय सौग्रामबाय अबे माने बिदिनोखा आयु जिबौनिफ्राय गासिनो ओंखाराखै नै बिसोरखौ बरनदो दानो बरनबाय गोजांनो बेयाव दैनि दोनहरदोंमोन आं उदायागोनलै हायावसो नाङोलै नै गुसु जायो बिदि बिगुरखौ खेबख'नायनो सायो साया दुगा सायो बेखौ खेबख'नायनोलै आथिंखौ बेयाव थाबावनांगौमोन बिनिया गेसाव दंदां अबेबा आं नैबाव दोनहरखाबायमोन फैनालाय गैला माखौथो सोमावबाय थाखो नोङो फिसा ओंखारनांगौखौ ओमफ्राय 10था ओंखारबाय हनै गुसु जाबाय माबा रेकर्ड खालामनायासो मा जागासिनो